डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स सना काप जोलुर बादायलायनाया 24 सेप्तेम्बर मंगलबारनिफ्राय डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव खुंनाय 27थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप ट्रफी जोलुर बादायलायनाया फैगौ 24 सेप्तेम्बरनिफ्राय डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जागायगोन। बे टुर्नामेन्टखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा गासै बिथिङावनो साखाफारा खालामदों। बानजाय आफादनि मासिगिरि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो डिमाकुसि एबसुनि आफादगिरि लबराम बर'आ मा फोरमायदों नायदिनि फै। खुलुमबाय एनबिएनएन जानानै बयखौबो बरायबाय। बोथोर गुदुंजों लोगोसे दायो सारा आसामावनो फुटबल एबा जोलुर गेलेनायनि बिथिङावबो दिनै साखाफारा खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि गेलेमु आफादा जथायै देग्लाय 27 बड'लेण्ड गेलेन्स फुटबल एबा सना काप गेलेनायखौ जागायजेननो साखाफारा खालामबाय आरो बेयो फैगौ 24 सेप्तेम्बरनिफ्राय बेयो जागायगोन आरो सानसेनि उनावनो बे जागायसिनगोन। दा बेखायनो नैबे केमेरामेन बिथांखौ नैबे समाव दिन्थिनो खावलायदों जे नैबे बिथांमोना डिमाकुसियाव थानाय जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव बिथांमोना साखाफारा खालामगासिनो दङ आरो गाबोन सानसेनि उनावनो बेयो माने साबना हाबना जानानै फैगोन आरो बेहायनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सफैगोन देग्लाय नै बेहायनो खामानि मावगासिनो दङ। दा हयथ' दिनैनि एबा गाबोननि गेजेरावनो गासैबो माने ओंखारजोबगोन। ओंखायनो नैबे समाव दखरानि दैदेनगिरि बिथांमोन दङ, लोगोसे बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि दङ, बिथांमोननिफ्रायबो नैबे समाव आं खेंफोरथिखौ मिथिनो एबा खेंफोरथि नङा बुंफोरथिखौ मिथिनो नाजागोन। मानोना बिथांमोना माबायदिहै एफा गरमावबो बेबायदि गेलेनायखौ बादायनो थाखाय माबायदि साखाफारा खालामदों बिनि बागैबो माखासे खोथाफोरखौ बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। फै जों बिथांमोननिफ्राय मिथिना लानि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि मानोना आफादगिरि दङ, बिथांनिफ्रायबो नैबे समाव मिथिना लानि। অহা 24 সেপ্টেম্বৰৰ পৰা 29 সেপ্টেম্বৰলৈকে আমাৰ ডিমাকুসি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু ডিমাকুসি ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ অধীনত 27তম বডোলেণ্ড গেলেন্স গল্ড কাপ ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব। তাৰ কাৰণে আমাৰ যিখিনি প্ৰিপাৰেশ্যন সেইটো অলমষ্ট কমপ্লিট হৈছে। সৰ্বমুঠ 6টা শক্তিশালী আকৰ্ষণীয় টিম ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব। আমাৰ স্থানীয় অৰ্গেং ক্লাব, গুৱাহাটী ডাইনেমো, বিৰছা মুণ্ডা ক্লাব আমাৰ চালবাৰীৰ বাক্সাৰ, গড়েশ্বৰ টাউন ক্লাব আমাৰ চিৰাংদুৱাৰ আৰু নিউ মডেল ওদালগুৰি, এই 6টা টিমক লৈ পেলাই আমি এইবছৰ 27তম বডোলেণ্ড গেলেন্স ট্ৰফিখন আমি আয়োজন কৰিছোঁ। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ ক্ৰীড়া বিভাগৰ পৰা বছৰি আমাৰ ইয়াত 5 লাখ আমাৰ ৰিকাৰিং দিয়া হয় আৰু লগতে আমাৰ অঞ্চলৰ যিসকল প্ৰতিষ্ঠান, যিসকল আমাৰ ইষ্টাব্লিছ পাৰ্চনছ, তেখেতসকলৰ পৰা আমি অনুদান লৈ পেলাই এই খেলখন আমি পাতা হয়। বিগত দিনত বডোলেণ্ড মুভমেণ্টত আমাৰ ডিমাকুসি অঞ্চলৰ পৰা বহুত শ্বহীদ হৈছিলে। তেখেতসকলৰ স্মৃতিত আৰু তেখেতসকলৰ অৱদান আমি চিৰস্থায়ী কৰাৰ স্বাৰ্থত আৰু সেই উদ্দেশ্যটোৰ লগত ৰাখি পেলাই আমি সেই গেমখন ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছে। মই আশা ৰাখিছোঁ আমাৰ 27 ছেপ্টেম্বৰৰ পৰা হ'বলগীয়া 24 ছেপ্টেম্বৰৰ পৰা 29 ছেপ্টেম্বৰলৈকে হ'বলগীয়া এই গেমখনত আমাৰ ডিমাকুসি অঞ্চলৰ লগতে বিভিন্ন অঞ্চলৰ মানুহ ইয়াত আহি পেলাই খেলখন উপভোগ কৰিব, তাৰ কাৰণে মই আহ্বান কৰিছোঁ। আমাৰ গেমখন যিখন কোৱাৰ্টাৰ ফাইনেল হ'ব আমি খেল ফ্ৰীকৈ দেখুওৱা হ'ব, কিন্তু ছেমি ফাইনেলৰ পৰা আমি টিকেটৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। যিহেতু ইয়াত গেমখন আমি নেশ্যনেল ষ্টেণ্ডাৰ্ডৰ হয়, গতিকে তাৰ কাৰণে আমি টিকেটৰ ব্যৱস্থাটো কৰা হৈছে। गिबियावनो रादाब नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आङो डिमाकुसिनिफ्रायनो जानानै अनसायनाय बावहरबाय, खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। जोङो दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खोब माने गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला 27थि बोसोर जाफैनाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरावबो जोङो फैगौ मंगलबार साननिफ्राय खुंनो थाखाय आखायाव लादों। बियो टुर्नामेन्टआ बयजोंबो मिथिजानाय, बयजोंबो अनसायजानाय बेयो मोनसे टुर्नामेन्ट। दा बेखायनो
बेखौ खुंनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो बियो फैयै फैयै देग्लाय जों 27थि बोसोराव आगान होबाय आरो बे 27थि बोसोर नैबे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जायखौ जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन जथायै जोङो खुंनाय जायो। दा बियो देग्लाय मंगलबारनिफ्राय जागायनानै थामहिनबा 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 25 सेप्तेम्बरसिम जागोन। सप्तासेनि थाखाय बे खेलाखौ जोङो खुंनाय जादों। जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै एबा खुंथाय आफादनि जानानै जोङो साफ्रोमबो जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा आरो अनसायगिरि बयखौबो जोङो खावलायनो लुबैयो जे नैबे जोंनि डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जानो गोनां जे 27थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टनि मोनफ्रोमबो गेलेनायखौ जाहाथे बयबो रायजो राजाफोरा नायफैयो अनसायफैयो जोङो बेखौ खावलायहरबाय। देग्लाय जोङो गासैजों मोनद' टीमफोरखौ जोङो लाबोनाय जादों। बेयाव खोब गोजाननि नंद्रायाब्लाबो गुवाहाटीनिफ्राय जोङो मोनसे टीम लाबोदों डायनाम' क्लाब, चिरां दुवार FC थांनाय बोसोरनि बिथांमोना चेम्पियनमोन आरो बिथांमोना देग्लायबो जोंनियाव गेलेफैगोन। बिदिनो बिरसा मुन्डा FC सालबारि बाक्सानिफ्राय, गरायसर टाउन क्लाब, उदालगुरि निउ मडेल बिथांमोना लिग चेम्पियन, डिमाकुसि अर्गें क्लाब बिथांमोनाबो लिग चेम्पियन। दा बिथांमोन हान्जाया देग्लायनि नैबे 27थि जिथु टुर्नामेन्ट बेयाव गेलेगोन। बिराद गाजा गोमजा जायो नाथाय देग्लाय एसे थेलेलेब माने खुंनायनि जाहोनफोरा माबाफोर दङ? देग्लाय जोङो बेखौ नोजोर होदों जिहेतुके फैबाय थानाय 2025 मायथाइयाव डिमाकुसियाव मोनसे जोंनि माहारिनि बर' थुनलाइ आफादनि गिदिरथार मोनसे जथुमा जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर होनानै जोङो नैबे गेलेन्स गल्ड कापखौ माने खोब होंगो दोंगो नङाब्लाबो होंगो दोंगो माने एसेबां माने बुरजा टीम हांख्रायाखै, खम हान्जा हांख्रायनानै जोङो खुंनो सानदों। नुनायाव एसे फिसा बायदि नुयो नाथाय बोसोरफ्रोमबो थांनाय बोसोराव जोङो नैबे ग्राउन्डआवनो खुंदों। दा थांनाय बोसोरनि जिथु इभेन्ट बेबो खोब माने गाजा गोमजायै जादों आरो देग्लायबो जोङो आसा खालामदों जे देग्लायबो बियो एसे खम हान्जाजों खुंजानायब्लाबो खोब गाजा गोमजायै जागोन जों बेखौ हास्थायदों।